Hello everyone, lama sama intro होनाय जासिगोन. Welcome back to my channel. लोगोफोर दिनैनि आंनि गोदान भिडिअ नोंथांखौ बयबो बरायबाय. आसा खालामदों बयबो मोजाङैनो दं. दायो जोङो थांगासिनो दङ दाङारखाथायावहाय हाजिमोनाव आलासि जाहैनो. आंजों लोगोसे सारमोन दं. बिथांमोनखौ ब्लार खालामबाय आङो, सिनेमेटिकजोंसो खेबदों आङो. दाहाय मोजाङै दिन्थिनोसै बिथांमोनखौ र' बेक केमेराजों. हाय होनहरदो एसे. हेलौ थांगासिनो जोङो. काजिगाव गामि सिङाव थानाय बियो जाहैबाय एलपिजि गुदाम. गारि मटर गैजाया जाहैबाय, जोङो दा बाजारसिम थांसै, ओमफ्राय बाजारनिफ्राय टट' लानानै Garofara Bazar. Oh. Dengar katakan supir ini. Taleng kunci mana ada? Dan kemarin ini kela nama deng. Lakumalan. Oke. Supir ini jam pribal mana ni mau? Asyik kailan je kai ni bija kai. Deh, renjalu lah. Sanu nasi. Cuma lagi. Sane pun bekon bude. Banlu bos nama tele dekile. Banlu tos. Jangan sampai aku jauh nih. Dede, baje om dede ya. Sekarang apa? Barat tuh nih baru pergi. Barat di sini na. फुरा बेदर जानानै आंगायदोंमोन, ओंखायनो थाइगिर खाजि जानो नागिरबाय जोङो. Gila ternama. Mana Raja, mana mulai? Ini bina. Kata tu? Mana mulai di kata tu Raja? Onjalu. Onjalu sih. Lian. Hah? Onjalu. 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 Rongjalu Brahmo na? Lian. Tinggal di tangsi kan cimeno.
जों बेजों फैदोंमोन लियनमोननि न'आनो ओरै सिबलमोननियाबो ओरै बेयाव आयंमोन खामानि मावगासिनो दं अन्थाइबारियाव थांदाबा सफैबाय नै टाउन हेल' होनलाय दे बिथु हेल' बेरायदोंना थौदो दानिया फैदो रंजाल फैदो ओइ सिनावहाय फेन्सखौ मा जायोथाय नोङो फैयाखै नोंगौ नोंखौ नेबाय थादोंमोन बिराद टेस्टि फैदो थांबाय माया आं फन हरदों मानोथो जानो फैयाखै नोंसोरलाय औ जाबाय जोंहा ना लियन गोथावनो दाङा खाथियाव बेरायबाय नै जों लेखानि न' नै जों सफैबाय आनै मोननाव खारनोसै Itu deh sekali lagi lele deh ओरैबायदि जादों उदै जायगा गैलायै भिडिअखौनो स्टार्टिंनिफ्राय लायासै आं ओंखाम जानायखौ न'आव थांबाय नै एग्जाम होनानै Bye bye Leon deh bye bye not Kenci फैदों दसे थानानै Bibel Bitu bye bye deh bye bye not थांगासिनो लोगोफोर दाब्राव खारदो ससे खारदो आया बबेसिम थांनो नागिरदों सारमोनहा मिथिला आयौ नैबे फोथारावहाय 26 जानुवारि जानो नागिरदों मेन गेट थांनाय बोसोराव 15 आगस्टआवहाय बेयाव मोसानो लाबोदोंमोन जों गथ'फोरखौ एबारबो लेंहरदोंमोन नायनि मा जायो मोसाफैनो हायो ना हाया सानसेट बिराद बरिया नुदों Yeah, yes. Better. रोङासै जेबो नंला स' लोगोफोर बिराद जानानै फैबायना ओमफ्राय आङो जानाय भिडिअखौ लानो हायासै दायो जों थांफिनगासिनो स्कुलावहाय आरो आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै स' नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो आरो नायना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो आरो आंनि चेनेलावहाय दासिमबो गोदानबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो Okay, bye guys, thanks for watching, see you next vlog.